नंगौ दिनै बिटिआर गभर्नमेन्टआहाय मैया थांनाय बाजेट सेसनावहाय गासै 10 फरायसालिखौ गभर्नमेन्ट खालामनायनि थांखि लादों। बेनिनो दिनै भेरगाव कलेजाबो दिनै बे फारिलाइयावहाय गोलैदों। आं दङ दायो नैबे समावहाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव जौमा फरायसालिनि नैबे फरायसालियावहाय आङो नैबे फरायसालियाव बिथांमोननि बे फरायसालिनि बे स्टाफ बिथांमोनखौ आं लोगो हमनानै आं बिथांमोननिफ्राय आङो बे समाव मिथिनानै लागोन जे भेरगाव कलेजावहाय दिनै गभर्नमेन्ट जानायनि लामायाव फैबाय। बेनि थाखाय बिथांमोना माबायदि गोजोननाय दङ आरो माबायदि गोजोननाय मोनदों, लोगोसे बिथांमोना बबे समनिफ्राय बे फरायसालिखौ जागायजेनदोंमोन आङो बिथांमोननिफ्राय नैबे समावहाय मिथिनानै लागोन। नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लि चेनेलाव नायलांबाय गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। मैयानि जि बिटिआर गभर्नमेन्टनि डिसिसन भेरगाव कलेजखौ सरकारि खालामनाय, गभर्नमेन्ट खालामनाय, बेवहाय मोननै खोथा जाहैबाय। जोंहा गोजोननायबो थाबाय, दुखु मोननायबो थाबाय। जोंनि साननाय बायदि जाजोबाखैब्लाबो खिन्थु 50% जाफुंबाय। दा जियानो जा, आं गिबियावनो बर'नि मुंख्लं बिथांमोनखौ मान बावनो सानो नैबे समाव, जाय बिथांमोननि मुंख्लंनि बिनिमयआव बिटिआर जोनोम मोनबाय, बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय, बिनि जोहै कलेज लाफुंनाया जादों। ओंखायनो बिथांमोनखौ गिबियाव आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो आरज गाबदों जाहाथे बिथांमोननि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थायो। नैबे भेरगाव कलेज जाफुंनायाव दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौबो साबायखर बावदों। भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकार खनसेयैनो बिथांमोनखौ साबायखर बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौबो साबायखर बावदों। लोगोसे जाय बिथांमोना बर'नि थामोनथानि थाखाय आन्दलन खालामदोंमोन, बिथांमोनखौ गासैखौबो खनसेयैनो साबायखर बावदों। बिथांमोननि जोहैसो दिनै जोङो नैबे भेरगाव कलेजआ भेरगाव ओनसोलाव सरकारि जाफुंनायाव हेफाजाब जादों। दा बेनि थाखायनो बिथांमोनखौ साबायखर बावनानै जोङो गोजोननाय फोरमायदों आरोखि। 17 बोसोर सरकार खुंथाय थानायाव नैबे भेरगाव कलेजखौ बिथांमोना नायसनाखैमोन नामा? बाथ्राया जाहैबाय मा, राजखान्थि, जायफ्रा राजखान्थि खालामो बिथांमोननि सायाव सोनारो जे ओनसोला जौगागोन ना जौगाया, सोलोंथाइ खान्थिया बोरै जागोन। ओंखायनो जोङो होनदों जे राजखान्थि गेलेगिरिफ्रा जायफ्रा राजखान्थियाव दङ सोलोंथाइ गोनां जानांगोन। खारन बिथांमोना मा, राजनिति माने रायजो सालायनायनि थाखाय निति बानायो। दा बिथांमोननि सायावसो सोनारो जोंनि ओनसोला सोलोंथाइयाव जौगागोन ना जौगाया, राजखान्थियाव जौगागोन ना जौगाया, समाज बिथिङाव जौगागोन ना जौगाया, जोंनि इनफ्रास्ट्राक्चारा जौगागोन ना जौगाया। ओंखायनो गोरों मानसिनि आखायाव फैयोब्ला राजतन्त्रआ बा सासना मोजां जोङो मोनसे आसा खालामनो हायो आरोखि। 17 बोसोर सरकार आरो 3 बोसोर सरकार, बबे मोनसेया बांसिन सरकार? अबभियासलि बेखौ सोङोब्ला 17 बोसोराव जोङो भेरगाव कलेज मोननो हायाखैमोन, सोलोंथाइ फसंथानफोर सरकारि जायाखै। ओंखायनो जोङो 3 बोसोरावनो 10 खान कलेज मोननो हानाय गोजोनथाव खौरां। ओंखायनो 3 बोसोर सरकारखौ जोङो साबायखर होनदों। जोङो 3 बोसोर सरकार बिथाङा सरकार सालायनायाव जों गोबां नुसारदों। खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर होनबाय थादों। जोङो 10 बोसोर बा 5 बोसोर बिथाङा जि सरकार सालायदोंमोन बे समखौ जों जेबो मिथिया। दिनै खिन्थु बिथांमोना मा, प्रमद बर' बिथांखौ 3 बोसोरावनो गोबां माने ओरै बुंनो नागिरदों, बेयो गोरोन्थि एक्सुवेलि। जों सम होनांगोन बिथांनो। ओंखायनो फैगौ समफोराव बिथांखौ आरो मोजां खामानि मावजानायखौ जोङो हास्थायदों आरो प्रमद बर' बिथां। बिटिआरनि सिएम प्रमद बर'खौ भेरगाव जानानै मा? बिथांखौथ' जोङो स्पेसियेलि गोसो गोरबोनिफ्राय भेरगाव ओनसोलनिफ्राय साबायखर बावदों। नैबे कलेजनि कलेज सामलाय आफाद, कलेजाव जायफ्रा बिथांमोना फोरोंदों दिनै, लेक्चारार बा एसिस्टेन्ट प्रफेसार, टिचिं नन टिचिं स्टाफ गासैबो बिथांमोनखौ रोजा रोजा जों साबायखर बावदों। आसा खालामदों दिनै फैबाय थानाय समफोराव जायफ्रा थालांबाय, जाय साबजेक्टफ्राव थालांबाय, बिथां एसिस्टेन्ट प्रफेसार हिसाबै जोंहा फैदों 6 जन, टिउटराव फैदों 8 जन, नन टिचिं स्टाफआव जोंहा 11 जन फैदों। बेवहाय भेरगाव ओनसोलनिनो आरो बृहत्तर भेरगाव ओनसोलनि मेक्सिमाम एपइन्टमेन्ट मोननो हादों आरोखि। खुलुमबाय। गिबियावनो आङो बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनिसिम जोबोर गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। लोगोसे जोंनि भेरगाव कलेजनि जिबिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दावबाय सार आरो समल सार, आरो लोगोसे आगोलनि जिबिफोराबो जिखिनि मावदोंमोन, बे हिसाबै आङो जेनेबा कलेजखौ 10 खान कलेजखौ प्रमिस खालामनो थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। आरो लोगोसे
17 बोसोर लागै जिखिनि खामानि मावनो गोनांमोन बेखिनिया जायाखैमोन नाथाय बिटिआर सरकार फैनायनिफ्राय एसे परिबर्तन सोदोबखौ नुनानै परिबर्तनखौ नुनो मोनबाय इनिफ्राय गोजोननाय थाबाय आरो फैनो लागा दिनावबो जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ गावनि सरकारखौ मोजाङै सामलायना लांनानै आरो जाहाथे आगबारि लाङो आरो फैनो लागा जि गंबा कलेज खन्थायाव जोंनि एसोसिएसनाव जि गंबा कलेज दङ बे गंबा कलेजनि मुङाबो मोजाङै मोजां हाबो आरो जायफोर जोंनि केन्डिडेटफोरा पस्टआ थालांदों बिसोरखौबो जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ नायो आरो लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टनि सेम थेंक इउ होनाय लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा सिएम सारनिसिम आं गोजोननाय बावहरबाय बि जाहाथे बाखि गोलैना थानाय आरो बाखि सल्ल'खान कलेजखौबो जाहाथे मोजाङै नायफिनो आरो लोगोसे बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंनो लुगैयो जे आंनियाबो जेनेबा मोजाङै मोजां प्रमद सारनि अननायाव आंनियाबो साख्रिया मोजाङै जाना फैबाय आंनि मुङाव फैबाय आरो लोगोसे बड'लेण्ड बुब्लि इउटुब चेनेल आंनि इक'नमिक्स डिपार्टमेन्टआव फैदो जि 6.3 क्ल'ज जाबाय बे क्ल'जनि इमप्लिमेन्टेसन साक्सेस जाबाय आरो बेजों लोगोसे आं सेन्ट्रेल आबसुखौबो साबायखर बावबाय बिसोरनि अननायजों लोगोसे सुक्तिजों लोगोसे दिनै कलेजा जाफुंसारबाय হয় পোনপ্ৰথমে মই আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ আপোনালোকে আমাৰ কলেজত অহাৰ বাবে আমাৰ 17 বছৰ ধৰি আমাৰ বহুত পুৰণা কলেজবোৰ আছিল তো আমাৰ এইবাৰ 6.3 একৰ্ড 2020ৰ যি একৰ্ড হৈছিল 6.3 ক্ল'জৰ মতে আমাৰ 10খন কলেজ ফাৰ্ষ্ট ফেজত কমপ্লিট হৈছে তাৰ বাবে আমি বিশেষকৈ প্ৰমোদ বড়ো ছাৰ আমাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰ আমাৰ দীপেন বড়ো ছাৰ আৰু বাকী ইয়াৰ লগত জড়িত সকলো ব্যক্তিকে আমি মানে ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু फेरगाव कलेजत कयजन पाइছে स्टाफ আমাৰ বৰ্তমান আমাৰ টোটেল আপোনাৰ 14জন টিচিং ষ্টাফ পাইছে আৰু আপোনাৰ তাৰে 6জন আপোনাৰ পাৰ্মানেণ্ট হৈছে দা নেট স্লেট কোৱালিফিকেশ্যন হৈছিল আৰু মানে আপোনাৰ বাকী কেইজন আপোনাৰ টিউটৰত আহিছে थारैनो बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु मैया थांनाय रांबावजायावहाय बिदिनो फेरगाव जौमा फरायसालिखौ गभर्नमेन्ट खालामनायनि थांखि लानायनि थाखाय बिथांमोननि बे स्टाफनिफ्राय गासै 14 जन फोरोंगिरि बिथांमोना साख्रियाव थिसनजागोन लोगोसे फरायसालियाबो गभर्नमेन्ट जानायनि थाखाय बिथांमोना बिटिआरनि सीएम बिथां प्रमोद बर' सारखौबो बिथांमोना रोजा रोजा साबायखर बावदों लोगोसे बिथांमोना स्टाफनि जे माने गासै 14 जन फोरोंगिरि बिथांमोनाबो एपइन्टमेन्ट लेटार मोनगोननि थाखाय बिथांमोना साबायखर बावदों सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन